खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ डियार ब्रह्म चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे गोदान खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। दिनैनि गिबि खौराङाव दङ बिटिआरआव आदार रैखाथिखौ गोख्रों खालामनाय। रेशन कार्ड राननाय हाबाफारिया दावगादों। गासै बिटिआरआव आदार रैखाथिखौ गोख्रों खालामनायनि मोनसे मख'जाथाव आगान। आसाम बिधान सभानि मानगोनां बुंथिगिरि श्री बिस्वजित दैमारिया गोदान रेशन कार्ड राननाय हाबाफारिनि थामथि खोलोबनि सिङाव मैया गोदान रेशन कार्ड रानदों। भेरगाव महकुमायाव भेरगाव बिधान सभा बियाब एलएससिनि मुलाम्फायारिफोरनो बे राननाय हाबाफारिखौ लानाय जादोंमोन। बे समावनो मानगोनां केबिनेट मन्थ्रि श्री उरखावगोरा ब्रह्मआ सालबारियाव खुंनाय मोनसे फालिथायारि हाबाफारियाव बाक्सा जिल्लानि मोनथावना मुलाम्फायारिफोरनो रेशन कार्ड गथायो। मोन्नैबो हाबाफारिया बिटिआरनि गासैबो आरजाथाव नखरफोरा गोनांथार जाग्रा आदार जगायनायखौ थि खालामनो मोनसे गेदेर नाजानायनि बाहागो। सालबारियाव जानाय हाबाफारियाव मानगोनां मावफुं सोद्रोमा श्री गौतम दास, मानगोनां गौथुम आयेन आफादनि सोद्रोमा एमसिएलए श्री मन्टु बर' आरो गोबां गुबुन मुंदांखा गेदेमा सुबुंफोरा बाहागो लादोंमोन, जाय ओनसोलाव बयनिबो थाखाय आदार रैखाथि मोननो थाखाय जथाय रादाय होनायखौ दिन्थियो। गोदान रेशन कार्ड राननाय हाबाफारिनि थामथि खोन्दोनि थांखिया बिटिआरनि मोनफ्रोमबो खनायाव सौहैनाय, जाहाथे उखैनायखौ होबथानो आरो गाहामखौ जौगाहोनो बे मिशनाव रावबो उनफिनना थाया। नैथि खौराङाव दङ आसाम पुलिसआ चिराङाव आयेन बेरेखा हाग्रानि जिब जुनार सिखार खालामग्रा हाथियार बोखांदों, 3 हमजादों। आसाम पुलिसनि स्पेशेल टास्क फर्स एसटिएफआ चिरां जिल्लानि बैकुंगाव गामियाव हाग्रानि सिबेट आरो दावफोरजों सोमोन्दो थानाय आयेन बेरेखायै मैहुर खालामग्रा खामानिफोरनि सायाव मोनसे स्रोद सुलुंनि बिथाजों सं दाननानै खामानि मावदोंमोन। सासे दायनिगिरि दीपांकर बसुमतारीया मैहुर खालामनायनि सावगारिफोरखौ वाट्सएप स्टेटास आपडेट महरै फोसावनायनि उनाव आयेन बेरेखा खामानिफोरा सोराङाव फैदोंमोन। गोख्रैनो फिन्नाय होनानै काजलगाव पुलिस थानानि अफिसार इनचार्ज असिआ गावनि हानजाजों लोगोसे नागिरनाय हाबाफारि जागायदोंमोन। बैकुंगावनि थागिबि खगेन बसुमतारीनि फिसाज्ला दीपांकर बसुमतारीखौ हमनानै सोंनाय फिन्नाय खालामनाय जायो। बिथाङा आयेन बेरेखा मैहुर खालामनायखौ सिमान लादोंमोन आरो रोखा खालामदोंमोन दि सावगारिफोरखौ 12 दिसेम्बर आरो 25 दिसेम्बर 2024 मायथाइयाव आपल'ड खालामनाय जादोंमोन। बिथाङा फोरमायबावदों दि बे गामिनिनो गुबुन सानै मनज बसुमतारीनि फिसाज्ला बिलिफां बसुमतारी आरो मनिराम बसुमतारीनि फिसाज्ला समदम बसुमतारीयाबो बे दायजों लोब्बा दंमोन। दीपांकरनि सिमान लानायनि उनाव काजलगाव जिल्लाया बिलिफां आरो समदम बसुमतारीखौ खायो। सोंनाय फिननायाव बिथांमोनहा फोरमायदोंमोन दि बिसोरो मैहुर खालामनायाव बाहायजानाय हाथियारफोरखौ समदमनि न'आव दोनखोमादोंमोन। बे जायगायाव उनाव नागिरनायाव गंसे एयारगान, गंसे एयारगान गुलि बारुद मोननो हायो। दायफोरखौ दिन्थिनानै काजलगाव पिएस केस नं 168/2024 नि सिङाव मोनसे केस रेजिस्टार खालामनाय जादों। बेफोरनो जादों बाय'लजिकेल डाइभारसिटि एक्टनि सेक्सन 61(2)(a) आरो 111(3), हाग्रानि जिब रैखाथि आयेन 1972 नि धारा 51(1), जुनारफोरनि सायाव क्रुरता होबथानाय आयेन 1960 नि धारा 11(1)(l), गोनांथार आयेनारि हाबाफारिया सोलिगासिनो दं। दायनिगिरि सुबुंफोरनि गुवारै फोरमायथिफोरा जादों चिरांनि बैकुंगाव पिएस काजलगावनि थागिरि खगेन बसुमतारीनि फिसाज्ला दीपांकर बसुमतारी। मनिराम बसुमतारीनि फिसाज्ला समदम बसुमतारीया चिरांनि पिएस काजलगावनि बैकुंगावनि थागिरि। बिलिफां बसुमतारीया बैकुंगावनि थागिरि मनज बसुमतारीनि फिसाज्ला बिलिफां बसुमतारी, पिएस काजलगाव, चिरां। काजलगाव पुलिसनि बे गोख्रै राहाया हाग्रानि जिब जुनार रैखाथि आरो मैहुर खालामनायनि बेरेखा आयेनफोरखौ बाहायनायनि थाखाय बिसोरनि रादायखौ दिन्थियो। थामथि खौराङाव दङ बड'बायाव मोजां मोनलायनायनि थांखिखौ नेवसिनायनि थाखाय लाइमोन आइजोखौ छुरिजों सुथारदों। आसामाव आरोबाव मोनसे सिखाजों गाग्लोबनायाव सासे लाइमोन आइजोखौ बिथांनि मोजां मोनलायनायनि थांखिखौ नेवसिनायनि थाखाय सासे दुथाङा गाग्लोबदों। गाग्लोबग्रा बिलाल उद्दिनआ आइजोखौ गोब्राब जोखोम खालामदोंमोन, जाय दा देहा फाहामसालियाव गावनि जिउनि थाखाय जुजिगासिनो दं। रिपर्टफोरनि बायदिब्ला आइजोखौ गाग्लोबग्रानि मोजां मोनलायनायनि थांखिखौ नाजावनो नारसिननाय जादोंमोन। नेवसिनायखौ गनायना लानो हायैआव गाग्लोबग्राया नगाव जिल्लानि सिङाव थानाय बड'बायाव आइजोखौ सिखाजों गाग्लोबो। नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। ब्रैथि खौराङाव दङ आसामनि बिटिसिनि गाहाय प्रमद बर'आ ओनसोलाव सैथोथि, दावगानायनि थाखाय भिजन डकुमेन्टखौ बाख्नायदों।
BTCनि गाहाय आरो इउनाइटेड पिपल्स पार्टी लिबारेल UPPLनि आफादगिरि प्रमद बर'आ बावैसो सिगां बड'लेण्डनि जौगानायनि थाखाय भिजन डकुमेन्ट बेखेवदों, जायखौ BTRनि सुबुंफोरनो गोदान बोसोरनि अनथोब महरै गथायनो थियारि। बे लिरबिदांआ ओनसोलनि गुबुन गुबुन फोलेरारि हारिफोरनि गोजोन फोथायथि आरो रैखाथिनि थाखाय मोनसे रडमेपखौ महर होयो। बर'आ बेखेवना होदोंमोन दि भिजन डकुमेन्टखौ आइजो, आबादारि, फोरोंगिरि आरो लाइमोनफोरजों लोगोसे समाजनि दैदेनगिरि आरो आफादफोरजों लोगोसे गुबुन गुबुन हारि हानजाफोरजों सावरायनायनि गेजेरजों महर होनाय जादोंमोन। बेनि थांखिया मोन 26 हारियारि आरो हारिसायारि हारिफोरनि साननायफोरखौ फोजोबनाय, राव, हारिमु आरो सिनायथिखौ रैखा खालामनाय, हानि मोनथायफोरखौ रैखाथि होनाय आरो सोलोंथाइ आरो रांखान्थियारि जौगाथायखौ जौगाहोनायाव गोसो होनाय। बे लिरबिदांआ गुसुं समगान्थि आरो गोलाव समगान्थि मोन्नैबो थांखिफोरखौ थि खालामो, जेरै बिथायारि सानज'थाय फोसाबनाय, बांसिन सावस्रि जोथोन आरो हाग्रामा आरो जिब-जुनारनि रैखाथि। माखासे जेंनाफोरखौ BTC थाखोआव फोजोबनो हायोब्लाबो गुबुनफोरनि थाखाय रायजो आरो मिरु सरकारनि आखाय होनायनि गोनांथि जागोन। गावनि जिउ राहाखौ दिन्थिनानै बर'आ 2020 मायथाइनि जाफुंसार बर' गोजोन गोरोबथाखौ नोजोर होदोंमोन, जायखौ बिथाङा गोजोननि फारसे मोनसे गेदेर आगान महरै नायदोंमोन। बिथांनि दैदेननायाव BTCआ हाग्रा सोमजिहोनाय, गामियारि जौगानाय आरो सिगांनि उदखारिफोरखौ फिन फसंफिननायाव दावगादों। 3,000 कौटि रांनि बिबानजों लोगोसे राङारि जेंनाफोरनि गेजेरावबो BTCआ गावनि रांखान्थियारि थासारिखौ मोजाङै लाखिदों आरो आबाद बायदि गाहाय बिथिङाव गोसो होदों। बर'आ मिजिं थिदों दि भिजन डकुमेन्टआ बड'लेण्डखौ गावनि रुजुजायै हारिमुआरि सिनायथिखौ रैखाथि होनायजों लोगोसे गोजोर गोजोन आरो जौगाथायनि फारसे लामा दिन्थिगोन। बाथि खौराङाव दङ आसाम सरकारा दिसेम्बराव 1.25 लाखसो रेशन कार्डफोरखौ डिलेटेड खालामबाय। दिसेम्बर 2024 मायथाइनि दानावल' रायजोआव 1,24,980 रेशन कार्डफोरखौ केन्सेल खालामनाय जादोंमोन आरो जाय सुबुंफोरनि मुङाव कार्ड बानायनाय जादोंमोन बिसोर PDSनि बेसादफोर मोननायखौ बन्द खालामगोन। बेनि अनगायैबो हायुङारि आदार रैखाथि आयेन NFSA नि सिङाव गोदानै दाजाबदेरजानाय मुलाम्फागिरिफोरा जानुवारि 2025 मायथाइनि दाननिफ्राय जाग्रा आदार मोनजेनगोन। NFSA नि सिङाव मोननै रोखोमनि रेशन कार्ड होनाय जायो, मोनसेया अन्त्योदय अन्ना यजना (AAY) नि सिङाव आरो गुबुन मोनसेया गोनांथि गोनां नखरफोर (PHS) नि सिङाव। बे बाथ्राया आसामाव मुलाम्फा मोनग्राफोरनि बेलायावबो बाहायजायो। सुलुंनि बायदिब्ला दिसेम्बर 2024 मायथाइनि दानाव AAY नि सिङाव गासै 68 रेशन कार्ड आरो PHS नि सिङाव 1,24,912 कार्डफोरखौ बोखारनाय जादोंमोन। होनाय जाहोनफोरनि मादाव मोनसे जाहोना जादों आधार कार्ड लिंकेजखौ माखासे मुलाम्फा मोनग्राफ्रा खालामाखैमोन। गुबुन जाहोनफोरनि मादाव आरजाथाव मुलाम्फा मोनग्राफोर दं, जाय मुलाम्फाफोरखौ गावसोरनो लागासिनो दंमोन आरो माखासे रेशन कार्ड गोनांफोर जाय जोबलांबायमोन नाथाय कार्डफोरा सांग्रां जाबाय थादोंमोन। फोरमान खालामनायनि उनाव सोमोन्दो गोनां बिबानगिरिफोरजों गोरोबलायैफोरखौ नोजोर होनाय जादोंमोन आरो कार्डफोरखौ उनाव हायुङारि डाटाबेसनिफ्राय बोखारनाय जादोंमोन। आरजाथावै मुलाम्फा मोनग्राफोरनि बेलायाव बेयाव बेखौ मुंख'नांगौ दि माखासेनि आयआ 4 लाख रांनि बांसिनमोन, जाय मोनसे मानथाखोखौ सिफायदोंमोन। लोगोसे रावबो सोरखारि मावफारियाफोरा बे मुलाम्फाखौ लानो हानाय नङा। बावैसो NFSA नि सिङाव फ्राय 19 लाख गोदान मुलाम्फा मोनग्राफोरखौ दाजाबदेरनो थिरांथा लानाय जादोंमोन। दासिम बे खान्थियाव फ्राय 17 लाख गोदान मुलाम्फा मोनग्राफोरखौ दाजाबदेरनाय जादों। आदार रायजोआरि राननाय आरो बाहायग्रा आयदानि कमिशनारेट फुंखाफोरनि बायदिब्ला गोदान मुलाम्फा मोनग्राफोरखौ सोफादेरनाय आरो आरजाथावै कार्डफोरखौ बोखारनायनि उनाव फ्राय 70 लाख नखरफोरनाव दा रेशन कार्ड दङ। रायजोआव मुलाम्फा मोनग्राफोरनि गासै अनजिमाया 2.45 कौटिसो जागोन। अब्ला दिनैनि खौराङा एसेनोसै। जाय बिथांमोनहा सानसेनि फानजामुथिखौ नायनानै मोजां मोनो, स्क्रिनाव होनाय चेनेल बड' इनफ' पइन्टआव थांनानै नायहैनो हागोन। चेनेलनि लिंकखौ डिस्क्रिप्शनाव होनाय जादों। गोजोन्थों।